लोखि दुर्गा आरो गोबां इसोरनि मुं लानानै बे न'खराव बुरखाय फैनाया नुजाफैनाया दिनफोर गैला जासिगोन बे न'खराव बेमार आजार महर लानानै बे न'खरनिखौ साजा होनाया दिनफोर गैला जासिगोन बिनि फिसालाया बे फिसाखौ बुनानो बुथारबाय हेलो एवरीवन, वेलकम बैक टू बसुमतारी यूट्यूब चैनल। आप सभी को मेरी चैनल पर फिर से स्वागत करती हूँ। नोंथांमोनखौ आंनि चैनलखौ फिन बरायनो थाबाय। थ' दायो आङो गामियाव आर'ज दं आरोना, लोगोफोर बेयावनो थांनो नागिरदों। ओमफ्राय रेडि जाबाय आरोना, नै दख'ना गानबाय। ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों आङो। गामियाव आर'ज दङ आमाइमोननियाव आरोना। ओमफ्राय मानो होनबा आर'ज लानाया जाहैबाय मा होनो गाज्रि सिमां नुबाय थायोनो आरोना आमाया। ओमफ्राय बेनि थाखायनो बे सिमां नुनायखौ माबा बिदिनो मा होनो होखारनो नागिरदों आरोना। सिमां नुबाय थायो नालाय, ओमफ्राय बेनि थाखायनो आर'ज लानो नागिरदों आरोना। बेलेगनिफ्रायबो मानसि लिंहरलायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना भिडिअ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स स्टार्ट दि भिडिअ। ओमफ्राय नै बिनानावा न'आव जोंहा फुजा होगासिनो दं आरोना। ओमफ्राय बे थांला, ओमफ्राय आं थांनोसै। माबाया आर'जआव फोरबोसो होनबाय थानो नागिरो आंहा। ओमफ्राय बे फुजा होबाय थासिगोन, जोंहा थांबाय थानोसै। बाय बाय। नै मोनसिगोन आरोना जोङो। नोङो आथिं नाहर खेबसे। भिडिअ खालामखानांगोन दा माने औ हा मा नामाय औ बिथांमोननि न'खरा सिलिंखार जादों। खोनादों आं बिथांमोना हारबिन्दारि देनानै दाखो मा खालामदों दाबो जेराव दं बिस्वहरिया बेबायदि खालामो। ओमफ्राय बिस्वहरिनि शक्तिया न'खरखौ 12 बोसोरल' थिग खालामो, अथबा 18 बोसोरल' लाखिगोन आरो 18 बोसोर बे न'खरखौ जोंगा मागा खालामगोन। बे न'खरखौ धन सम्पति होगोन खालामो। उनाव 18 बोसोरनि उनाव हयथ' 12 बोसोरनि उनाव बे मा खालामगोन, जोङो दाउ फिसियोना, दाउ बिमाजों दाउ फिसा फिसियोना, बे आलासिफोरखौ जों बुथारलांबाय थायोना, बियो बिदि खालामो। गाबोन सासे, सासे 2 बोसोराव सासे, 3 बोसोराव सासे बिदि खालामलांबाय। सिजौगुरि गामि खाथियाव बाथौफारा गामिना बुङो 8 जन मानसि बियो जाबाय, गुलि जाबाय। 2खौ फासि होनांगौ, सासेखौ ट्रेनाव बारसो आरो 2खौ हाग्रा खालामनानै होना दोनो। बे बिस्वहरिनि आखायाव होना दोनो। आरो बेखायनो बियो 33 कोटि देबतानि माखासे अंगिखौ लानानै जुदि नोंथांमोननिथिंबो बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला नोंथांमोनाबो लिंहरनो हागोन। रौतानिनोखा आरोना लोगोफोर, खाथिनिनो। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि नांगौ जायोब्ला आंनि कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर। बेबायदि जाथाय जादोंबा आरोना।
karena 18 19 खिन्थाबासो रानबासो मिथिबायना 18 जाहैबाय बै 18 जों फोरोंनाय ओंखायनो बेयाव गासिबो ओमफ्राय मोनथामा जाहैबाय रानबासो जोङो मा गासि मोजां मोजां सिसानियालाय सि पार्बती लोक्षी दुर्गा आरो गोबां इसोरनि मुं लानानै बे न'खराव बुरखाय फैनाया नुजाफैनाया दिनफोर गैला जासिगोन बे न'खराव बेमार आजार महर लानानै बे न'खरनिखौ साजा होनाया दिनफोर गैला जासिगोन बैफोरो मामोन बाथौनि नों गाननाया बे मानिमोन सोरखौ बेरासफोर लाबोयोमोन अजानि आच्छा बेखौ गाननानै नोंसोरो मुक्ति मोनदोंमोन ना मोननो हायाखै साननै सानथामल'सोनो ओमफ्राय बिनि राहाखौ मोननो हायाखै बेखाय दिनैसिम नोंसोरो भुगिना दंमोन बिदिब्ला बर्थमान बाथौनि माखासे आसार खान्थिजों बावनानै नोंसोरो हरनि समाव सिबिजानाय मोदोमाव साथब जानाय बायदि महर बेरामफोरा एसेबाबो मुक्ति मोनदोंमोन बाथौनिफ्राय मुक्ति मोनदों आरो बिनिफ्राय बयजाफोर बेरासफोरनिफ्राय बेखौ गाननानै मुक्ति मोनाखै
बेयो सोरनिमोन बेबो अजानिनो माबानि बै नेपालि ब्रेन्ड दानिया नोंथाङा नैबे बिश्वहरिनि सिगां आरो जोंनि रायजोनि सिगाङाव एसे फोरमायना जेनेबा नोंथाङा 2 बोसोर गाहाम जाबाय 2 बोसोर गाहाम भुगिना थाबाय बेखौ मा मा एथ'जे जाबोनायमोन बेखौ एसे फोरमायना साबेसे अजा हमखो आं सिगां आरो बेसेबां थाखा फैसा खरस जाखो आं सिगाङाव आगोर मोनैयाव मिथिस'यैयाव फार्स्ट टाइम आं जेबो माबा बेमार होननानै बेमाराव माबा डक्टर नायदोंमोन डक्टर नायनायाव डक्टरजों दसे हामदोंमोन आरो दसे हामनायनि उनाव आरो जाफिननायनि उनाव माने आं डक्टर जानाय नंला होननानै अजा हमनाय जादों आरो बेवहाय अजाखौ हमानो आं साब्रै साबासो जाबाय बिदिनो हमबाय दसे हामो आरो जाफिनो बिदि जाबाय थादोंमोन बिदिनो सिगांनि फार्स्ट टाइमनिफ्राय जायै जायै फैसायालाय 1.5 लाखसो खारनाय जाबाय एसेनो खारनाय जाबाय ओमफ्राय बिनि उनाव लास्टआव आङो अजा बायलंफोरजों जेबो आगोर मोनै जाय माबा जेबो हामि जानायलाय राहा मोनैलाय आङो आबौखौ मबाइलाव मोनथिनानै नुनानै आबौखौ जगाजग लानाय जादों बेवहाय आबौजों दायो जेब्ला समनिफ्राय आबौखौ लाबोदों बे समनिफ्राय माने आबौआ जेब्ला रायसना गालांदों बे समनिफ्राय आं एसे मोजां मोनदों सम मोदोमाव बाथारनो नागिरो नाथाय आबौआ मोनसे राहा हरदोंमोन बे मोनथिनाखौ फरायना धुप खाथि जरासे सावनानै मोनथिना रायसनबानो खारगोन होननानै होननायलाय आं आबौनि थिननाय बायदियै मावदों आरो खारदोंबो खानोबो हादों बेखिनियानो अब्ला दायो बे बाथौखौ मानिनानै सानबा मासाव सानबा आच्छा बेनिफ्राय मास मोनबेसे मानिखो मोनसेल'सो दायोबादिबो मासाव दङ मास मोनसे दंबावो न मास मोनसे दंबावो बिनि उनाव नोंथांमोना फालिबाय थानो हासिगोन आरो बिनिफ्राय बे बाथौखौ जेला मानियो बे मा खालामनांदोंमोन बिसोर जानानै सिबिदों ना जाला मा खालामनो गोनां जादों खालामनायालाय बिदिनो माने थाइगिर फिथाइ थाइसेयाव खंसे खरै सानबा फालिनांदों ओरैनो मिरामिसै आरो ना बेदर जायालासिनो बेबायदि फालिनांदों आरो बिबार आरो लोगोसे बेवहाय बिबार जराबा बावनांदों आरो माइनावआव जराब्रै बावनांदों बेबायदि बावनांदों आरो गुरुनो जरासे बावनांदों बेथिंजाय बेखिनिखौ बावनानै नोंसोरो फोथायनायनि गेजेरजों गाबज्रिनानै दा बर्थमान नोंसोरनि देहा आरो सोलेरफोराव मा रोखोम जाना दं दायो दिनैसिम नोंथांमोननि जिउ आरो गोसोफोराव माबायदि मोननो हादों सुखु मोननो हादों ना सिगांनि बायदि सुखुखौनो मोनदों जेलासिम बाथौखौ नोंसोरो साधना खालामो सानबा जेलासिमनिफ्राय नोंथांमोना न'खराव सुखुयै उन्दुनो हादों आरो दाथ' उन्दुनो हायामोन ने बासिबो हायामोन जथेस्थ' दायो बोराइ बाथौनि अननाय मोनबाय निस्सय बिदिब्ला जों जिमानखिनि आर'ज खालामबाय रायसनबाय नोंथांमोननि न'खरनि थामारला नोंथांमोना रायजोनि सिगाङाव फोरमायबाय आरो आफा बोराइ बाथौनि सिगाङाव फोरमायबाय बिश्वहरिया बेखौनो मानिना लाबाय आरो दानिया फबनाय दंमोन फबनायाथ' खिथिनो हागोन दायो नङाबा जिखुनु मोनसेनिबानो जागोन दे आर'ज नांगोन मोनसेबाबो हाजागोन गोसो खुसि थांबा नांगौसो दे जाय गिनानै थागोन बिदिनो बाबथावगोनसो जाय गिनानै थालांगोन बाबथावगोन
थोरसिजोंनो साल' जाथारदोंलै गोथाव मोनबाय जालाबायसैलै आंबो खोमसि दालि जादोंना होलाबायदो बाजै जाला जासै आं दङ जोब्बाय दायो नांथारबाय दा राजनालि मोजां सुयो मबाइलाव र'